अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा नैबे आं नैबे स्क्रिनाव होनाया बे गारि नाम्बारखौहाय माने नोंथांमोना दा बे मानसिया सिखावा माने बे गारियाव खावदों आरो ना ओमफ्रायहाय अबेबाफोर नुयोबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बिनि थाखाय 10,000 होनाय जागोन आरो ना माने जाय गारिखौ मोनो आरो ना माने 10,000 हरगोन जाहैबाय मालिकाहाय ओमफ्राय माने होनफैदों आरो आंनियावहाय जाय मोनो माने 10,000 हरगोननो गावनि खुगानिफ्रायनो गाव होनदों नालाय ओंखायनो ओमफ्रायहाय अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बे गारि नाम्बारखौ नुसनबायदोंबा अननानै खिथाहरबानो जाबाय आंनि मबाइल आंनाव खिथाहरबानो जायो आंनि नाम्बाराथ' अनेक मानसिनाव दङ ओमफ्राय नैबे आं स्क्रिनाव होनाया बे नाम्बारखौ खिथाहरबाबो जागोन आरो ओमफ्रायहाय गारियाबो दिमालगावआवनो गोमादोंनो क'क्राझारावहाय बिदिनो सोर खावखो दा नाम्बार प्लेटखौबो बोखाबायबो जानो हागौ अननानै नोंथांमोना नैबे गारियाव होनायखौ माबा गारिखौ नायनानै सिनायनानै लादो आरो एसे एनै जेन'बा थाल मोनो नालाय सोरबा गुड मर्निं एभरिवान आं सिनायगोन दे जालानांगौ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाहैबाय आरो ना नैबेजों ओमफ्रायहाय रायजोफोरजों दा माने बिमाजों आंजों गामियाव ना सारफैदोंमोन आरो ना दा फुंनि 4टायावनो लागायबोदों जों हिनजावखौ लाफाबा ना बारलि मोनलाबायलै ओंखायनो लाखि नालाय ओंखायनो लाफादों आरो ना हनै मानसियाहाय माबा खालामहैदों ओमफ्राय नाया मोनबाय आरो ना नायदो दा ओंखाम उखैनाय मोननानै साहा खापसे लोंनो नागिरबाय आरो ना जायो नैबे आरो ना बारलिया मबाइलावसो फिसा नुयो ओमफ्राय गैयाबाबो 3 फुवानि जख' दं आरो ना ओमफ्राय ना फिसाखौ खाथियाव लानानै देखायफैदोरा एसे ना फिसा लाबलाय मनाया बामिसो बामिया फवासेखा थ' बोथिसे जासाबनो होननानै माने बेखौ लानानै फैबाय आरो ना जों ना फिसा नाथुर ओमफ्राय बे बारलि मासे बामि आरो ना रायजोफोर बेजोंनो मोजां जाहैनोसैलाय अ सरि दिनैथ' मोनजाया बिस्थिबारसो आरो ना ओंखायनो मानसिया जाला हनै रायजोफोर दैयाव हाबनानै एकदमबारे ना खननानै ओंखाम उखैना आमलि फाग नांजोब्बाय जाहैदों मानसिया जुमब्रा जानानै खिखावजोब्बाय नामा थांखु थेमा लाहोखादां ओरै माबायाव दैयावहाय माबादों आरो ना रायजोफोर थांखु थेमा लाहोखादां ओंखाम उखैनाय मोननानै साहा खापसे लोंबाय आरो ना रायजोफोर दा जोङो न'आव थांसिगोन आरो ना हेलौ लोगोफोर नोंथांमोना रेडि जादो मोनसे ट्रेनिं एडभाइसारनि थाखाय जेराव नोंथांमोना देरहानायजों लोगोसे रिवार्डबो मोनगोन नोंथांमोना मोनसे एभिटर होनाय मोनसे फेमास गेमखौथ' खोनाखाबाय जानांगौ जेरै विन्स टु विन स्ट्रेटेजि फ्लाइं 4 इन लुबिट फर्माव मोनो आरो नोंथांमोना गाहायाव होनाय लिंकखौल' साइन आप खालामनांगौ आरो साइन आप खालामनानै नोंथांमोना 1,15,000नि वेलकाम बनास मोनगोन आरो आंनि प्रम' क'डखौ इउज खालामोबा नोंथांमोना 5 बार्स फ्रि स्पिन मोनगोन दायो आङो नै माने लकखौ खालामनो नागिरदों आरो लकखौ खालामनाय लोगो लोगोनो आं बाहाय नै बनास मोनबाय ओमफ्राय आं दा माने बाहाय एभिटर गेमखौ गेलेनो नागिरदों गोबां रोखोम होनानै आरो लिंकआ फिसा जानाय लोगो लोगो क'डआव क्लिक खालामबाय आङो बेवहाय आङो माने मोननै शार्ट लागायबाय आरो आं बेवहाय टाउनआव खालामनानै केस आउटबो खालामगोन नै डाइरेक्ट देरहाबाय आं नै आरोबाव आं खनसे खालामबावनि आरोबाव आं बाहाय मोनसे शार्ट लागायबावगोन आवगोलावहाय टाउनआव खालामगोन आरो केस आउट खालामबावबाय नै येस आरो देरहाबावबाय आरो आं दा नै 30 सेकेन्डआवनो 790 रां खामायनो हाबाय आरो आं दायो आंनि इजिलि मोननाय फैसाखौबो इजिलि उइद्र' खालामबाय नोंथाङाबो ल' बेटनि एभिटर गेमनि अफारखौहाय मिस दा खालामसै जइन खालामदो नोंथांमोना जाय बेहाय रेंक ब्लेंक प्लेयार बिसोरो जइन खालामबानो जाबाय आरो जायहा माने अलरेडि प्लेन दंखायो आरो बिदिब्ला नोंथांमोना माने गोबाव दा खालामसै डिसक्रिपसनाव होनाय कमेन्ट फिनाव होनाय लिंकजोंहाय माने साइन आप खालामहैदो आरो 1,15,000 रांनि बनास लादो आरोबाव आंनि प्रम' क'डखौ इउज खालामनानै नोंथांमोना खनसेयैनो खनबा बाहायनानै फ्रि स्पिन लादो स' फाइनालि बेस्ट अफ लाक लक बेट गाइस नाखौ माने मोनगौमोन मोननाया ओमफ्राय नाखौ जों नालायावसो सारदों आरो ना दै फिसायावसो जेखौबो फिसाखौसो लानानै सारखादां 6 हातखौ खेलायाव सारबा 10 हात गाहाम लागायजों 12 हात गाहाम आरो ना रायजोफोर खेलायावबो हले गोगोम गिदिर मोनगौमोन नाया मैया नालायाव सौग्रावनायखाय नालायाव नायबाय गैया ओंखायनो आरो ना जों सानैजोंबाथ' मोनगौ ओमफ्राय बै सासे गथ' थांफादोंना बे लाब गैया बारा ओंखायनो आरो ना रायजोफोर न'आव थांसै दा आंना जायाखै दा आंनि जुगानो मारै होनदों जाबना जायाखै माने भिडिअ बानायदों आरो ना मानसिया माने जादोंना जायाखै होनदों आरो ना रायजो नुबाय रायजोफोर जोंना बेरग'आ बहा थायो देनजार बांसिनावनो थाखायो आयु बेरग'आ रागा जोंदों न'आवसो देनजार मानबायखायो थालेर थुलेर गाइखेर गुइखेर खुनु मोनसेबो थोखाया आरो ना रायजोफोर बयलार फिसिनायसो नोगोरखा बेरग' सिरिफोरखौबो गोगोम जायो बिराद गिदिर जाबाय माबाया बादामालिया खांख'आ गेस्रेमथारना ओंखायनो
फाइनालि जों थांनो ओंखारबाय आरो ना ओमफ्राय दा ओरै गोबोरखि मोखांखौ जोङो लोगो मोनदों ओमफ्राय दा ना गोग्रोमनो मोनो ना मायो मानसिखौ आंथ' मिथिया आरो ना ना गोरोमा ओरै खयथानिफ्राय हाबनो 9टा माथो खामानिसो दंलायजोबो मानसिफ्रानो नङा मानसिफ्रा माथो खामानिसो दंलायजोबो दैथुना थांबाय निजिमाव थांबाय बुलुमोना सोलाबना सोलाबाथाय मिथिसारजों बुलुमखौ मोनजाबाय होनबानोथ' जाबाय ना नङा होमबा र' आं न'आव थांगोन ना फैनि आं दा फन हरगोन मिथिबाय फुरा जों माने ना गोरोम नागिरदों आरो ना नाया माने ओरैबा फैबा माने बिराद मोनो आरो ना रायजोफोर बबे है बे ना इसेल'खौ लाखिबाय थायो नामा जाहैनांगौ मेरला मोनजाखायो बिसोर आंनि सारैनो जेयानो 6टा दंखायो आरो ना रायजोफोरनाव 10 हात 12 हात 7 हात 8 हात 6टा दं गुलियाथ' 6 केजि गाहाम नङाबा सारखा खनबा सारबानो ओंखाम फैखायो आरो ना रायजोफोर ओरैबायदिखा फाग्ला लामाजों थाबायखानांगौ एकदमबारे नायजाखायोबो जिबौ गोरान जेव जेव बेरायफैग्रासो सान्दुं गोसाबा थास गेलेफैग्रा जिबौ गोरान बेफोर लामाया मोजां नामा दारास बारस'ग्रा नुखायो बिमाबो है बारदेरला हरजागोनलै सयथि जानाय नङा ओरैनो बिराद जारला बे लामाया आयौ जखा सुग्राफ्रा रायजोफोर एकदमबारे नायजाखानाय नङा एकदम जखा सुदलानानै थाबाय थाखायो आरो ना दालांफ्राथ' नायदो खुनु अबस्था होननाय गैखाया आरो ना फाग्ला बायदि दालांखा बिमायाथ' आंजों हास्लाबा आरो ना रायजोफोर माबायाव थाबायनायावथ' आंजों हास्लाबा बियो फैद' मानसि लासै बिलाय लेखा गैयै सेनसन लाबोनो सानबाय बे दालांखौ साननायफ्रा मोनसेबो जाफुङा बबे जायगायावलाय बेबायदि दालां थाबावखोलै सयथिबो देन्जार जायगालै बे बोरैबा गोलैलांबाथाय सेसखा आरो बारलिफ्रा आजां गाजां जाख'नो हाया बेफोरबायदि जायगायावनो नैबेयाव दालां खाथियाव हरबाथाय मिरखा नांखायो आरो ना रायजोफोर ओरैबायदिखा आरो ना गामिनि लकेसनानो बरिया नैबे जाहैबाय हारसाफोरनि गोथैबारि आरो ना खुरखालांजोब्बाय गावनो नोगोर गिदिर थायो मालाबा नै खाथियाव दंफैबावगोन जों बिदि दालांबा गोदो बेगजामसो होयोमोन आरो ना नैबेनिफ्राय फिसौ लागायखायोमोन जों गोदो फाग्लाथायमोन उन्दैयाव आरो ना रायजोफोर है मोजां थाबाय बिमा गोलैगोनबो गोलैबाथाय गाला फिसा थारला जाबाय आरो ना रायजोफोर बेहाय आंनाथ' आखाइ हमाबाबो जायो जोंहाथ' देन्जारखा नै थांबायसोमोन आंहाबो बिदि होननाया माने अयभासखासै जोंहा बारा आंथ' बे दालाङाव खारलाबायग्रा अयभासबो दंमोन आंहा गोदो खारखायोसोमोन आं है जानला मोनला थाबायलाबो आयै ना लानायजों मा लानायजों दाबो जाया बिमा फैदो फै सना लोखि जिख'नाय दावदै गोमो हाथ'फ्ला ओमफ्रायहाय रायजोफोर गारिखौ जंगलिया जायगायावसो दोनदों आरोना जों एकदमबारे लेवारफ्रासो गाखोनानै बागुरुम्बा होदलागासिनो दां सैमा सिन्थायनो मानजोबो निजोमा मानफागासिनो दं आरो ना रकिजों बिकिजों थाबाय खोमा ओमफ्राय बेयाव दंहैनोदां फैद' देन्जारखा एकदमबारे जायगाफ्रा खोमसिनो बेरे हान्सिलर बाहाला सोमग्रा नुखायो आरो ना स्टार्ट होबायलै गारिफोरखौथ' मा होनबावनो आखाइ थाइसिन रलिं होदलाबायग्रासोमोन आं गोदो लामाफ्राथ' नंगौसो गोजौ गाहायजोबखा फैदो गाव थांसिगोन बे मालाय नाया नैबाव आलायदोब्रा जाम्बिलाय बे आलायग्राखौ मानो लादों माथो लेट्स गो इन आवार हम जालायबावदों लामाया नायदो ओमफ्राय जों थांगोना आयौ लामाफ्रा सयथिबो नेवलाय बारस'ग्रा मोफौ बारस'ग्रा जोबखाय आरो ना रायजोफोर साफोर नांगौ खोथा गैया आरो ना रायजोफोर लामाफ्रा देन्जार लामा हैस देन्जारखा नै रायजोफोर नायजाखा लामाया खुनु माबा गैखाया आरो ना रिक्स गैखाया ओरैबायदि फिसा लामा आरो ना एकदम हाग्रायानो दुफबजोब्बाय आरो ना रायजोफोर दावलाबारि लामासो एनि टाइम जिबौ बारस'खायो कब्रा किं दारास राइल हाग्रामा एकदमबारे नायजाखा लामाया थैखागोन फाग्लासो एक दस तीन हम नहीं दौड़ेंगे मावबाय
मोनबाय